खुलुमबाय, आंनि मुङा जुलि मुसाहारि। दायो आं सोमदोन बर'नि दोंसे जिउनि सल' खन्थाइ फरायनो लादों। दानिया फै जों सल'खौ खोनासंलांदिनि। जोमै, नों मिन्थिगौ ना? आंनि आइया नोंखौ नायनो लुबैदोंनो आरो आंबो, नाथाय आंनिखौ दोनथ'। आइया दि बुरैथारबाय, देहायाबो लोरबां जाथारबाय। सानफ्रोमबो नोंनिल' मुं लाबाय थायो बियो आरो नोंखौ थाब जुलि लानोल' थिनबाय थायो। जोमै, नों मिन्थिगौ ना? आंना आइया नोंखौ बेसेयावनो। आइया गावनि लोरबां देहाखौ लानो बायदि दा बै हिसानसालियाव जिरायनानै नोंनो गानहोनो दख'ना दागासिनो। नाथाय दिनै आइया बेखौ मिन्थिया जों सानैनि गेजेराव दि माब्लाबानो गावस्रालायनाय जाबाय। आइया आंखौ अना, नोंखौसो बांसिन अनो बियो। आं मिन्थिगौ आइया बे खोथाखौ मिन्थिब्ला जिउखौनो फोजोबना लागोन। अब्लाना गोजोननाय मोनगोन ना नों? आंनि आइनि गोथै सोलेरखौ नायनानै रंजानाय मोनगोन ना नों? आंनि मेगननि मोदैखौ नुनानै नों रंजा, हाजासे रंजा। नों बेखौनो लुबैदोंमोन ना? गारि मटराव गाखोना बेरायनो मोननाय, टाउन सहराव गोजौ न'आव उन्दुनो मोननायखौ। औ नंगौ, आंहा गारि मटर गैया, गोजौ न' गैया, नाथाय आंहा दं थार अननाय, गोरबोनि अननाय। थार अननाया गारि मटर न'खौ नागिरा, जेब्लायबो बियो गोथार अननायखौसो नागिरो। एसेनोसै, गोजोन्थों।